बेबारनिफ्राय हरखाबै गारि घोड़ाजों गाज्रि जाब्रबथाय जानानै जोखोम जानाय सुबुंफोरा बेसेन नाङाजासेनो जायखिजाया देहा फाहामसालिफोराव फाहामथाय लानो हासिगोन। हादोरनि सुबुंफोरनि थाखाय जाब्रबथायाव जोखोम जानायनि थाखाय मोनसे मोजां खौरां होनो सानदों आरो बे मोजां खौराङा फैगौ 3-4 दाननि उनावनो जागायसिगोनखौ मिथिनो मोननाय जादों। मानोना हादोरा हान्था मेलाफोराव जाब्रबथाया थाद'नाय गैयै जागासिनो मोनफ्रोमबो रायजो मोनफ्रोमबो ओनसोलाव। जुदि हरखाबै गारि घोड़ाजों जाब्रबथाय जायो अब्ला हादोरनि जायखिजाया देहा फाहामसालियाव फाहामथाय लानो हागोन, जेराव जाब्रबथायनि थाखाय फाहामथायनि आंखालाव जिउ गोमानांगौ जाया। बेनि थाखाय बे थांखिखौ लानाय जासिगोन मिरु सरकारा। जाब्रबथाय जानाय सुबुंखौ जायखिजाया देहा फाहामसालियावनो बेसेन होनाङाजासे फाहामथाय लानो हासिगोन हादोरनि जायखिजाया देहा फाहामसालियावनो। हादोरनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां, 3-4 बोसोरनि गेजेरावनो खालामनाय जासिगोन मिरु सरकारनिफ्राय बे माव बिथांखिखौ। बे समाव बुंनांगोन जाब्रबथाय जानाय सुबुंफोरनि थाखाय गिबि घन्टा समा जोबोद बेसेन गोसा जायो आरो बे समाव रांखावरिनि आंखालाव गोबां जिउ गोमानांगौ जायो। बेखौ नोजोर होनानै मिरु सरकारनि मोनसे गोदान माव बिथांखि आरो रायजोनि जायखिजाया देहा फाहामसालियावनो जोखोम जानाय सुबुंखौ बेसेन गैयाजासे फाहामथाय होनो हागोन मिरु सरकारनि बे आसिनिनि गेजेरजों। आरो देहा फाहामसालियाव जुदि बिनि थाखाय रां लायो एबा रां बियो अब्ला सरकारा बिनि सायाव गोख्रों नोजोर लाखिगोन आरो बे मावबिथांखिखौ मावफुंनो आखायाव लादों मिरु सरकारा। जाब्रबथायनि थाखाय केशलेस स्किम हाबाफारि लागोन मिरु सरकारा। जाब्रबथायनि गेजेरजों गाज्रि जोखोम जानाय सुबुंफोरा बे बारनिफ्राय एबा फैगौ 3-4 दाननि उननिफ्राय बेसेन होनालासिनो फाहामथाय लानो हासिगोन आरो बेखौ रायजोनि जायखिजाया देहा फाहामसालियावनो फाहामथाय लानो हागोन। आरो बे बाथ्राखौनो फोरमायदों मिरु हान्थामेलानि गाहाय अनुराग जैन बिथाङा। आरो अनुराग जैनआ फोरमायोदि जायखिजाया जाब्रबथायाव बेसेन नाङाजासे फाहामथाय होनो हागोन होनना। बे समाव फिन फोरमायबावोदि बे बारनिफ्राय हरखाबै गारि घोड़ाजों गाज्रि जाब्रबथाय जानानै जोखोम जानाय सुबुंफोरा बेसेन नाङाजासेनो जायखिजाया देहा फाहामसालिफोराव फाहामथाय लानो हासिगोन। हादोरनि सुबुंफोरनि थाखाय जाब्रबथायाव जोखोम जानायनि थाखाय मोनसे मोजां खौरां होनो सानदों आरो बे मोजां खौराङा फैगौ 3-4 दाननि उनावनो जागायसिगोनखौ मिथिनो मोननाय जादों। मानोना हादोरा हान्था मेलाफोराव जाब्रबथाया थाद'नाय गैयै जागासिनो मोनफ्रोमबो रायजो मोनफ्रोमबो ओनसोलाव। जुदि हरखाबै गारि घोड़ाजों जाब्रबथाय जायो अब्ला हादोरनि जायखिजाया देहा फाहामसालियाव फाहामथाय लानो हागोन, जेराव जाब्रबथायनि थाखाय फाहामथायनि आंखालाव जिउ गोमानांगौ जाया। बेनि थाखाय बे थांखिखौ लानाय जासिगोन मिरु सरकारा। जाब्रबथाय जानाय सुबुंखौ जायखिजाया देहा फाहामसालियावनो बेसेन होनाङाजासे फाहामथाय लानो हासिगोन हादोरनि जायखिजाया देहा फाहामसालियावनो। हादोरनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां, 3-4 बोसोरनि गेजेरावनो खालामनाय जासिगोन मिरु सरकारनिफ्राय बे माव बिथांखिखौ। बे समाव बुंनांगोन जाब्रबथाय जानाय सुबुंफोरनि थाखाय गिबि घन्टा समा जोबोद बेसेन गोसा जायो आरो बे समाव रांखावरिनि आंखालाव गोबां जिउ गोमानांगौ जायो। बेखौ नोजोर होनानै मिरु सरकारनि मोनसे गोदान माव बिथांखि आरो रायजोनि जायखिजाया देहा फाहामसालियावनो जोखोम जानाय सुबुंखौ बेसेन गैयाजासे फाहामथाय होनो हागोन मिरु सरकारनि बे आसिनिनि गेजेरजों। आरो देहा फाहामसालियाव जुदि बिनि थाखाय रां लायो एबा रां बियो अब्ला सरकारा बिनि सायाव गोख्रों नोजोर लाखिगोन आरो बे मावबिथांखिखौ मावफुंनो आखायाव लादों मिरु सरकारा। जाब्रबथायनि थाखाय केशलेस स्किम हाबाफारि लागोन मिरु सरकारा। जाब्रबथायनि गेजेरजों गाज्रि जोखोम जानाय सुबुंफोरा बे बारनिफ्राय एबा फैगौ 3-4 दाननि उननिफ्राय बेसेन होनालासिनो फाहामथाय लानो हासिगोन आरो बेखौ रायजोनि जायखिजाया देहा फाहामसालियावनो फाहामथाय लानो हागोन। आरो बे बाथ्राखौनो फोरमायदों मिरु हान्थामेलानि गाहाय अनुराग जैन बिथाङा। आरो अनुराग जैनआ फोरमायोदि जायखिजाया जाब्रबथायाव बेसेन नाङाजासे फाहामथाय होनो हागोन होनना।